जे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड राइजिं निउसखौ जाय बिथांमोनहा अनसायो बिथांमोननिसिम पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै साबायखर बावदों जे थांनाय 19 जुन खालारनिफ्राय जे दिनै जोबथा जे 2 जुलाइ अक्ट'सिम पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै थंगा बाथि खेब जे गामियारि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। थांनाय समफोराव जोङो खुंबोनाय बायदि देग्लायबो रायजो राजानि साफ्रोमनिबो जे मदद आरो आशीर्बाद लानानै जोङो बे हाबाफारिखौ दिनै जोबथा बुब्लिसिम गाहामथारैनो खुंफुंनो हादों। जे पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थान्दै मेल जे थांनाय जे पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सिगां समाव जे थान्दै मेलनि गेजेरजों मोनसे थांखि आजावना लानाय जादोंमोन। बे असिलायैनो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुङै खुङै देग्लाय बाथि खेब नैबे समसिम जोङो मोननो हादों। दा बेहाय पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जे फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै माखासे निसा जानाय गान्जा ड्राग्स बायदि बायदि जानाया बारानिफ्राय बारा जोंनि ओनसोलावबो हयथ' जाबायमोन बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो बे नोजोर आरो थांखिखौ लानानैनो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ गोरोन्थि लामाजों जे आवगायनो नागिरनायखौ जोङो बोरैहाय जोङो होबथानो हायो बा बेखौ जोङो बोरैहाय जानगार खालामनो हायो लाइमोनफोरखौ जोङो बेबायदियैनो नोजोर आरो थांखि लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो खुंदों। जोंनि पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जे गेलेनाय बिथिङाव सिगां समाव दङमोनब्लाबो नाथाय आथिखालाव माने बेबादि गेलेनायखौ जों नुनो थांलियामोन। दा पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे गामियारि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानायनि समनिफ्राय माने जोंनि दरफ्रोम गामियाव दख'नानि सिङाव माने दरफ्रोमबो गामिनि जे गामिनि फोथारफ्राव जोंनि लाइमोनफोरखौ लैहोर लैहोर ओंखारबोनानै जे जोलुरखौ जोनाय बा जोलुरखौ अनसायनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा एसे सिगाङावहाय जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि सार खोरोमदाव औवारि सार बिथाङा जे गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जे दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। सार बिथाङा जे माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ बुंनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ माखासे खावलायलांदों जे गेलेनायनि गेजेरजों गोजौ फारसे जों आवगायलांनो हायो बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों। नंगौ जोंबो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो बुंनो सानदों जे गेलेनाय बिथिंजों जे गोजौ फारसे जे थांनानै जे जोंनि माखासे बर' हारियाव थरफा थरफा अलंबार हिसाबै दङ हलिचरन नार्जारि, एसे आगोलाव जोंहा रिटायार्ड लानाय मानगोनां दुर्गा बर' बिथां आरो जोंहा अपुर्ना नार्जारि। दा बिथांमोना जे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिखौ जे मोनसे गोजौ फारसे सिनायथि होबाय आरो जोंनि लाइमोनफोरखौ जेब्लाबो बिथांमोना थुलुंगा होबाय थायो। बिथांमोननिसिमबो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो जे मान होनाय जों जेब्लाबो थाबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै जोङो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंनाय जाहैबाय। मोनसे जोलुर हानजाया बे गेलेनाय बादायलायनायाव सिगां समाव जे गामिया माने गोबां दंबाबो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गासै जोंहा बर' गामि हिसाबै जे 52था जे गामिया दङ। दा बिनिनो गासै गामिया गिदिर फिसा जानायलाय जे बबेबा गामिया माने टिम मोनसे जाजोबा दा बाहाय मोनसेजों बा मोननैजों लोगो लालायनानै बे जोलुर बादायलायनायखौ बाहागो लायो। दा देग्लाय थांनाय बोसोराव आलदा आलदा बेबायदि टिमा जोंना बेबादि मिलाया आरो देग्लाय जोंहा सिगाङाव बारा जादोंब्लाबो देग्लाय जोंहा 22था जे हान्जाफ्रा बाहाय बाहागो लानानै जे जोबथा बे फाइनालसिम दिनै जों सफैनो हाबाय। दिनै जोबथा फाइनाल बादायलायनायाव जे आमलायगुरि आरो सानजा मावरियागाव हान्जाया देरहासार बान्था बेखौ दिनै मोननो हादों आरो जोंहा नैथि देरहासार रानार्स आप हिसाबै सिजुगुरि एबा सानजा सिजुगुरि आरो सेसाफार आरो सिलिगुरि बिथांमोनहा बे बान्थाखौ बिथांमोनहा आवग्रिनो हादों आरो बिथांमोनहा जेब्लाबो जे गेलेनाय बिथिङाव जे दावगालांनो हायो बेखौनो पार्कआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जेब्लाबो हास्थायनाय थाबाय।